गाबोन 9 नभेम्बर इउपिपिएल हानजा सालबारि जिल्लानि बानजायनायाव आरो इउपिपिएल हानजानि जि मेगा गेदारिं बेयो सालबारि कलेज स्ट्रीटआव गाबोन जागोन फुंनि 10 बाजिनिफ्राय। नंखायनो गासै इउपिपिएल हानजानि बिबानगिरिजों लोगोसे इउपिपिएल हानजाखौ मोजां मोनग्रा परिबर्तनखौ मोजां मोनग्रा गासै रायजो राजा बिथांमोनखौ फुंनि 10 बाजिनिफ्राय जानो गोनां जि इउपिपिएल हानजानि मेगा गेदारिं बेवहाय बाहागो लानो थाखाय आङो सालबारि जिल्ला इउपिपिएल जानानै बयखौबो खावलायहरनाय जाबाय। খালি 9 নভেম্বৰ আৰু আমাৰ ইউপিপিএল দলৰ মেগা গেদাৰিং সালবাৰী কলেজ ফিল্ডত সালবাৰী জিলা ইউপিপিএলৰ সৌজন্যত হ'ব। মই সালবাৰী জিলা ইউপিপিএলৰ সাধাৰণ সম্পাদক হয় আমাৰ ইউপিপিএল দলৰ সকলো বিষয়ববীয়াৰ লগতে আমাৰ মানে ৱেল উইজাৰ ইউপিপিএল দলৰ সকলোকে ৰাইজক দলে দলে যোগদান কৰাৰ কাৰণে আহ্বান জনালোঁ। ओरैनो